गिबियावनो साफ्रोमखौबो जै मसीह होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे बयखौबो बरायदों। ख्रिस्ट'नि आंगो लोगोफोर, जों साफ्रोमबो जोंनि जिउआव माबा मोनसे नङा माबा मोनसे हुदाजों जुजिगासिनो दं, जायनिफ्राय जों उदां जानो लुबैयो। बे हुदाफोरा लासै लासै जोंनि सुबुंथि, जोंनि इसोरारि जिउ आरो जोंनि सोमोन्दोफोरखौ गोहोम खोख्लैयो। रागायानो जा, गाज्रि रायज्लायनाय, खावनाय, निसायाव गोग्लैनाय एबा गुबुन गुबुन थाखोमानाय हुदायानो जा, मोनफ्रोमबो हुदाया लासै लासै जोंखौ जोबथेसालियाव दोनो। दिनै मानसि हिसाबै गोबां फोथायारिफोरनियाव गोबां रोखोमनि गाज्रि हुदाफोरा थानो हागौ। सोरबाया जानाय लोंनायनि गाज्रि हुदा, सोरबाया राव रायनायनि गाज्रि हुदा, सोरनियावबा गोसो इसिंनिफ्राय फैनाय माखासे गाज्रि हुदाफोर थानो हागौ। दा बैफोर गासै गाज्रि हुदाफोरानो मानसिफोरखौ इसिंनिफ्राय लेथ्रा, मैला, गाज्रि खालामबोयो आरो जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो। इसोरा जोंखौ पापनि थाखायल' नङा, नाथाय पापनि गोहोफोर आरो हुदाफोरनिफ्रायबो आबुङै उदां खालामनो लुबैयो। बे गोथौ बाइबेलनि खौराङाव जों सोलोंगोन माबोरै गाज्रि हुदाफोरनि रोदाखौ सिनायनो हायो, बेफोरखौ इसोरनि गोहोजों दानस'नो हायो आरो आबुं उदांस्रियाव मोनसे गोदान जिउ खुंनो हायो। दिनै जों बे बिषयाव बाथ्राखौ सावरायगोन, जेन जों बेबायदि गाज्रि हुदानिफ्राय माबायदि गावखौ उदांस्रि खालामनो हागोन, गावखौ सख'नानै लानो हागोन। बे बिषयाव दिनै जोङो जोंनि भिडिअ'आव बाथ्राखौ सावरायगोन। दा बेवहाय भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन, जेन जायफोरा बेबायदि गाज्रि हुदाफोराव बेंखन जानानै दङ, माबायदि उदांस्रि जानो हागौ, जों जेन मोजाङै मोनथिनो हायो। दे अब्ला लोगोसे खावलायनो हास्थायदों, चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन आरो भिडिअ'खौ शेयार खालामगोन। सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय, मोनसे हुदाया बबेनिफ्राय जागायजेनो? आदत का आरंभ कहाँ से होता है? Where does a habit begin? गासैबो खामानिनि जागायजेननाय दं, गासै बिसया जागायजेननाय थायो। थिग बेबायदिनो जि हुदानि बिसय जों बाथ्राखौ सावरायनो नागिरदों, बे हुदाहाबो जागायजेननाय दं। मोनफ्रोम हुदाया मोनसे साननायजों जागायजेनो। बे हुदानि जागायजेननाया बहानिफ्राय जायो? बे जाहैबाय जोंनि मेलेमनि साननायनि गेजेरजों बियो जागायजेनो। बाइबेलनि सायाव बिथा खालामनाय सान्थौखौ जोङो नायदोनि, एबा बाइबेलनि बायदियै बे बिसयाव मा बुंदों? बेनो जाहैबाय जाकबनि 7:14 आरो 15 सिरियाव बेबायदि बुंदों, नाथाय साफ्रोमबो मानसिखौ गाव गावनि लुबैनायानो पापआव बोलाङो आरो आनजादाव खोख्लैयो। लुबैनाया थायोब्ला बिनो पापखौ उजिहोयो आरो पापआ राब्ला थैनायखौ लाबोयो। ख्रिस्ट'नियाव आंगोफोर, मोनफ्रोमबो गाज्रि हुदाया गोसोआव मोनसे साननायजों जागायजेनो। बे साननाया गोसो बोगथाबग्रा, माब्लाबा जिज्ञासु महरै, माब्लाबा गोसोआरि सुखु महरै। लासै लासैनो बे साननाया आखुआव सोलायो आरो बे आखुआ खनले खनले मावफुंजानाय हुदा जायो। गाज्रि हुदाया हरखाबै सौग्रावनाय नङा, नाथाय जोंखौ लासै लासै बिखान्थिनि गेजेरजों फान्दाय होयो। बे गाज्रि हुदाया लासै लासैसो जोंखौ हाखर फारसे दैदेननानै लाना थाङो। बियो हरखाबैनो गोख्रैयैनो जेन जायो बे नङा, हुदा जानाया लासै लासैसो जायो। बेनिखायनो गिबियाव बेखौ बुजिनाया गोनांथि। हुदाया बायजोनिफ्राय नङा, नाथाय सिंनिफ्रायनो सोमजियो। जों जेरै सानो बेनिफ्रायनो, जों जा मावो बेनिफ्रायनो, जों गोसोनिफ्राय बबेखौ हास्थायो बेनिफ्रायनो हुदाया जागायजेनो। नैथि बाथ्रा, गाज्रि हुदाफोरनि गुबै गोहोम। बुरी आदतों का असली असर, द रियल इम्पैक्ट ऑफ बैड हैबिट्स। अनजाग्रा प्रियफोर, जाय जिरादफोरखौ फिसा नुयो बेफोरनो जिउखौ बयनिख्रुइबो बांसिन सिफायो एबा सैहोयो। गाज्रि हुदाफोरा जोंखौ बायजोआरि महरै खहा खालामो। अनजाग्रा प्रियफोर, गाज्रि हुदाया जोंखौ बायजोआरि खहा खालामो, नाथाय बयनिख्रुइबो गिथावना बाथ्राया बेनोदि बिसोरो जोंनि जिउखौ सिंनिफ्राय जखम खालामो। गाज्रि हुदाफोरा जोंनि स्वाभिमानखौ सिफायो, जोंनि आध्यात्मिक जिउखौ लोरबां खालामो आरो जोंखौ इसोरजों जोंनि सोमोन्दोनिफ्राय गोजान खालामो। बिसोर गावसोरनि पापनि गोदोनायाव हमजायो। बेफोर हुदाफोरा गोरोन्थिफोरल' नङा, बेफोरो बन्स
आरो माब्लाबा बे बनफोरा जोलैफोरनि गेजेरजों थांनो हागौ। बेखौ बुजिनाया गोनांदि जुदि जों गाज्रि हुदाफोरखौ गोरलैयै लायोब्ला एबा सहसै लायोब्ला एबा सहस साननानै थायोब्ला बिसोरो जोंनि गासै जिउखौ लानो हागौ। डेट मिन्स जोंनि गासै जिउखौनो नस्थ' खालामनानै होनो हागौ। बेयावहाय जोङो सहसै एबा सस्थाहै लानो नाङा। थामथि बाथ्रा, गावखौ सिनायनाय आरो सैथोखौ आजावनाय। खुद को पहचानना और सत्य को स्वीकार करना, सेल्फ अवेयरनेस एंड ट्रुथ एक्सेप्टेंस। गाव सांग्रांथि आरो सैथो गनायनाय। सोलायनाया अब्ला जागायजेनो जेब्ला जों जोंनि मोखांखौ सैथोनिफ्राय गोजानाव लाया। जेराव 1 जन 7:9 सिरिया जोंनो मोनसे गोथौ सैथो फोरोंबाय, बेनो जाहैबाय नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधोरोमियानिफ्राय फोथारगोन। अनजाग्रा खृष्टनियाव आंगोफोर, जुदि जों जोंनि पापफोरखौ सिमान लायोब्ला बियो फोथायजाथाव आरो जोंनि पापफोरखौ निमाहा होनो आरो जोंखौ गासैबो अधोरोमियानिफ्राय उदां खालामनो थाखाय थामथिम दं। गाज्रि हुदाफोरनिफ्राय उदां जानायनि गिबि आरो गोनांथार आगाना जादों गनायनाय। अनजाग्रा प्रियफोर, जों गावखौ गनायना लानो नांगोन। गोबां समावनो जों बेफोर हुदाफोरखौ दोनखोमायो, बाहाना बानायो एबा गुबुनखौ दायनिगिरि खालामो। नाथाय जेब्लासिम जों जोंनि पाप आरो गोरोन्थिफोरखौ गनायना लाया अब्लासिम जों उदां जानो हाया। बाइबेला जोंखौ गावखौ आनजाद नायनो थाखाय लिंहरदों। नोंथांनि बिखाखौ आनजाद नाय, नोंथांनि आखल आखुखौ नाय। जेब्ला नोंथाङा गावनि थार सावगारिखौ नुगोन अब्लासो नोंथाङा सिङाव नंगुबै सोलायनायखौ जागायजेननो हागोन। दा बेयावखायनो गावखौ आनजाद नायनो नांगौ। जेब्ला नोंथाङा गावखौ बुजि मोनगोन, मोनथिगोन, अब्लाना नोंथाङा गावखौ सोलायनो हानायनि जागायजेननाय खामानिखौ मावजेननो हागोन। ब्रैथि बाथ्रा, आत्मानि गोहोखौ खावलायनानै। आत्मा की शक्ति को बुलाना, कॉलिंग ऑन द पावर ऑफ द स्पिरिट। मानसिनि गोहोआ सिमा गोनां, नाथाय गोथार आत्मानि गोहोआ जोबनो गैया। गोबां सुबुंफोरा मोनसे गाज्रि हुदाखौ सिफायनो नाजानायाव गले गले गोग्लैयो मानोना बिसोरो गावसोरनि मेलेम आरो गावनि आब्रुथिनि सायाव सोनारो। नाथाय बाइबेला जोंखौ फोरोङो दि इसोरनि आत्मायानो नंगुबै सोलायनाय लाबोयो एबा सैथो सोलायनायखौ लाबोयो। जेरावहाय गालातियारि 5:12 सिरिया ओरैहाय बुंदों, आंनि बाथ्राया बेनो, गोथार जिउआ नोंसोरखौ दैदेनथों, अब्ला नोंसोरो मोदोमनि लुबैनाय बादि मावनो गोसो जानाय नङा। जेब्ला जों गोथार आत्मानि दैदेननायाव थाङो, सरासनस्रा आरज गाबनाय, सोदोबखौ फरायनाय, सोदोब माने इसोरनि बोसोनखौ फरायनाय आरो आध्यात्मिक लोगोआरि सोमोन्दोनि गेजेरजों, अब्ला जों बै जिनिसफोरनि गोहोखौ सिफायनो हायो जाय जोंखौ खायो। जाय हुदाफोरा जोंखौ खानानै दोनो बैफोरनिफ्राय जों उदांस्रि जानो हायो। बे आत्माया जोंखौ सांग्रां खालामो, जोंखौ गावखौ सामलायनो फोरोङो आरो गोग्लैनायनि सिगां जोंखौ हमथायो। बेफोरनो जाहैबाय गोथार जिउ। बेयावखायनो गोथार जिउखौ दैदेननो थाखाय आह्वान खालामनांगौ, कलिं खालामनांगौ। बाथि बाथ्रा, लोगो लाज्लायनायनि गोहोम। संगति का प्रभाव, द इनफ्लुएंस ऑफ कंपनी। नोंथांनि खाथि खालानि सुबुंफोरा नोंथांखौ गोजौआव दैखांगोन नङाब्ला नोंथांखौ गाहायाव लाबोगोन। बाइबेला रोखायै जोंनो बे बिषयाव बुङो। 1 करिन्थियारि 15:33 सिरि। गाज्रि लोगोआ मोजां आखुखौ गाज्रि खालामो। जोंनि लोगो लाज्लायनाय एबा कम्पेनिया, जोंनि लोगोफोर, जोंनि ससियेल मिडिया, उनसंगिरिफोर, बेफोर गासैबो जोंनि हुदाफोरखौ गोहोम खोख्लैयो। जुदि जों बैफोर सुबुंफोरजों सम हगारो जाय नेगेटिभ, उल्थायै सानग्रा भाबजों लोब्बा दं एबा थुलुंगानि सोलायै लुबैहोयो, अब्ला जों गावनो गाज्रिनि फारसे गोसो बोयो। बेनिखायनो जोंनि लोगो लानायखौ सोलोजों एबा मोजां गियानजों एबा बुद्धिजों सायख'नाया गोनांथार। बै सुबुंफोरजों सोमोन्दो लाखि जाय सुबुङा नोंथांखौ इसोरनि फारसे बोयो, बुहुमनि फारसे नङा। बैबायदि सुबुंफोरजोंसो लोगो जानांगौ जाया नोंथांखौ इसोरनि फारसे जौगाहोनो हागौ। बैबायदिखौ सायख'नानै लानो नांगौ। दथि बाथ्रा,
ईश्वरनि बाथ्राजों नोंथांनि गोसोखौ आबुं खालामदो। परमेश्वर के वचन को मन में बचाना। Let God's word fill your heart. बाथ्राजों बुंफबनाय बिखाया गाज्रि हुदाफोरनिफ्राय लांदां। गीतफोर 119 नम्बरनि 10 सिरियाव बुंदों, आं नोंथांनि बाथ्राखौ आंनि गोसोआव दोनखोमाबाय, जाहाथे आं नोंथांनि बेरेखायै पाप खालामा। अनजाग्राफोर, इसोरनि बाथ्राया मोनसे रैखा। इसोरनि बाथ्राया जोंखौ रैखा खालामग्रा एबा रैखा खालामो। जेब्ला जों बेखौ जोंनि गोसोआव आरो जिउआव गोथौयै गायसनो, अब्ला बेयो जोंखौ पापनिफ्राय रैखा खालामो। बे सोदोबा जोंनि साननायनि लामा, थिरांथा लानो हानाय गोहो आरो लुबैनायफोरखौ गोथार खालामो। जुदि नोंथाङा थारैनो उदां जानो लुबैयो, अब्ला इसोरनि बोसोनखौ सानफ्रोमबो बाहाय, बेखौ फराय, गोसोआव लाखि आरो बेनि सायाव ध्यान खालाम। स्निथि बाथ्रा, सानफ्रोमबो धोरोमारि साखोन सिखोन खालामनायनि हुदा खालाम। आत्मिक सफाई का अभ्यास, प्रेक्टिस डेली स्पिरिचुअल क्लिनसिंग। सानफ्रोमबोनि मैलाखौ सानफ्रोमबो साफा खालामनांगौ। गाज्रि हुदाफोरा गोबां समावनो जोंनि सिङाव लासै लासै रोदा सुयो। जुदि जों सानफ्रोमबोनि गाव रिफिनायाव मुखुब जाया, अब्ला जों मिथिस्लाबाजासे गोग्लैयो। 2 करन्थियारि 13:5 सिरियाव बेखौ ओरैहाय लिरनाय दं एबा ओरैहाय बुंदों, नोंथाङा फोथायनायजों फोथायथियाव दंना गैया बेखौ नायनो थाखाय गावखौनो आनजाद नाय। सानफ्रोमबोनि मोनाव उन्दुनायनि सिगां बिजिरनानै नाय, दिनै आं मा सानो एबा दिनै आं मा मावखो? आं सोरखौबा दुखु होदोंमोन नामा? आं आत्मानि दैदेननायाव थाबायदोंमोन ना थाबायाखै? बे इसोरारि आनजादा जोंखौ गोग्लैनायनिफ्राय होबथागोन आरो सानफ्रोमबो जोंनि गोसोखौ गोथार खालामगोन। दा बेयावखाय गावखौ सानफ्रोमबो नायबिजिरनायनि गेजेरजों फोसाबफिननानै लानो नांगौ। 9थि बाथ्रा, आरज गाबनाय आरो उपवासनि गेजेरजों सेन सिफायनाय। प्रार्थना और उपवास के द्वारा बंधन तोड़ना, ब्रेकिंग चेन्स थ्रू प्रेयर एंड फास्टिंग। माखासे जिनज्रिफोरा खालि सोदोबफोरजोंल' गेवा एबा बुंनायजोंल' जाया। बेनि थाखाय बुलि होनांगौ जायो, बुलिदान होनांगौ जायो आरो बे बुलिदान होनायनि बाथ्रायानो जाहैबाय उपवास होनाय, आरज होनायनि बाथ्रा, जेराव माथाइनि 17:20 सिरियाव बुंदों। बे रोखोमा आरज गाबनाय आरो उपवास थानायनि अनगा बायजोआव थाङा। माब्लाबा माब्लाबा गाज्रि हुदाफोरा गोथौ इसोरारि जिनज्रि जायो, अब्ला जिउनि गोथौथिनिफ्राय गाबनायनि गोनांथि दं। गाबनाय, आरज बिनाय, उपवासनि गेजेरजों इसोरनिफ्राय उदां खालामनो थाखाय दाबि खालामनाय जायो। बेबादि आरज गाबनायफोरा खालि सोदोबफोरल' नङा, बेफोरो जिउनि गाबनाय आरो इसोरा माब्लाबाबो बेफोरबादि गाबनायखौ नेवसिगारा। बियो खोनासङो आरो जोंखौ गाज्रि हुदानिफ्राय रैखाथि खालामगोन एबा गहोगोन। 9थि बाथ्रा, इसोरनि खसाब गाननाय। आत्मिक हाथियारों को पहनना, वेयरिंग द आर्मर ऑफ गॉड। दावहानि फोथाराव हाथियार गैयाजासे दाथां। इसोरारि हाथियारफोरजों थागथियारि जा। इफिसुस 2:10 सिरिया जोंनो बुंदों, इसोरनि गासैबो खसाबखौ गान, जाहाथे नोंथाङा सैताननि लुबैनायनि बेरेखायै गसंनो हायो। बेफोर हाथियारफोरानो जादों सैथोनि बेल, धोरोमनि बिखा प्लेट, गोजोननि गसपेल, फोथायनायनि धाल, बासायनायनि हेलमेट, आत्मानि थुंग्रि जाय इसोरनि सोदोब। बे हाथियारफोरखौ सानफ्रोमबो गाननानै जों मोनफ्रोमबो लुबैनायनि बेरेखायै दावहा नांनो हायो, जाय जोंखौ गाज्रि हुदानि फारसे बोयो। 10थि बाथ्रा, जिसुनियाव मोनसे गोदान जागायजेननाय। येसु में नई शुरुआत, ए न्यू बिगिनिंग इन जीसस। जिसुआ नोंथांनो फिन जागायफिननो खाबु होयो, जेरै 2 करन्थिया 5:17 सिरियाव लिरनाय दं। बेनिखाय सोरबा ख्रिस्ट'आव दङब्ला बियो मोनसे गोदान सोरजि। गोजाम मानसिफ्रा जोबलांबाय, नाय गासैबो गोदान जाबाय। नोंथाङा जेसेबांखि गोग्लैया मानो, नोंथाङा जेसेबांखि फेलें जाया मानो, जिसु ख्रिस्ट'नियाव जेब्लाबो मोनसे गोदान जागायजेननाया जाथावना एबा जायो। बियो पापखौल' निमाहा होआ, नाथाय मोनसे गोदान गोसो, गोदान सानस्रि आरो मोनसे गोदान दिगबो होयो। सिखार, नोंथांनि सिगांनि समखौ जिसुनि आथिङाव दोन आरो फोथायनायजों मोनसे गोदान जिउ जागायजेन। दा उदांस्रिनि सम। नोंथांनि जिउआ गाज्रि हुदाफोरजों ओंथि बेखेवजाया। इसोरा नोंथांखौ देरहासार जिउनि थाखाय लिंहरगासिनो दं।
दिनै मोनसे थिरांथा ला, जिसुजों थाबाय आरो नोंथाङा खाजानाय मोनफ्रोमबो हुदानिफ्राय आबुं उदांस्रि मोननो हागोन। गोजौसिन थाराव थानाय जोंनि आफा इसोरा साफ्रोमनि जिउआव आशीर्बाद होथोंसै। थेंक इउ।